जेम्स आरो मैदोम बिसोर सानैया दे मोनफा मोनफा गाराय जाखानाय माखासे दाखोन दङ, बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। जानो हागौ गोदान सुबुंफ्रा रावबो मिथिया, नाथाय जेम्सनि जे स्ट'रि बेखौहाय आङो बुरखांना होआ रायजोफोर, मिथिबाय दा आं। मा जाबावगोन? नांलाय खमलाय, सोरबा गारलायदों, सोरबा हिनजाव गारना खारदों, सोरबा हौवा गारना खारदों। नंगौ, ओरैबायदि मोनसे नांलाय खमलाय जानानै फैलायबाय। जेम्स मुसाहारि ओमनिफ्रायो दैदोम बसुमतारी, गासैबो सिनायखायो जानांगौ जेम्स मुसाहारि बिथांखौ। ओमफ्रायो दायो फैसालिनि मोननैसो भाइराल सोलिगासिनोमोन ना, हाखार जागासिनोमोन। दा बेयावहाय लानानै जेम्स मुसाहारिया बुंदोंमोन मोनसे बाथ्रा, "नोंसोर फैसालिखौ मानो नागिरदो? फैसालिया मा जायो ना महर मोखां मोजांखाय?" बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। नंगौ, दा बेखौ लानानैनो सासे ब्रादारा रिप्लाय हरदों आरोना, जेम्स मुसाहारि आरो दैदोम बसुमतारिखौ रिप्लाय हरदों। जों गिबियावनो नायग्रोना लानोसै। आङो रावनिथिंबो लोगो जानानै भिडिअखौ बानायनाय जायाखै, जेम्सनिथिंबो लोगो जायाखै आरो बै ब्रादारनिथिंबो लोगो जायाखै। आं जास्ट नैबे भिडिअखौ आपडेट हिसाबै होनाय जादों। नोंथांमोना बुंहर सोरनिया राइट बाथ्राया। दा जों नायग्रोना लानोसै। नोंथांमोना कमेन्ट खालामनो बावगारनाङा सोरनिया राइट बाथ्रा। ओमफ्रायो दा फार्स्टआवनो गिबियावनो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामनो हागोन। नोंथांमोना कमेन्ट खालामनो बावगारनाङा, लाइक खालामनो बावगारनाङा भिडिअखौ। दे दे, जोङो नायरानग्रोनोसै भिडिअखौ, फैदो। आङो सानै इउटुबार्सखौहाय बुंनो सानदों दे रायजोफोर। फैसालि ब्रह्मनि थ्रुयै आङो बे सानै इउटुबार्सखौहाय दिनै बुंनो सानदों। गिबियाव नोंथांमोना जेम्स दैमारि नामा, बिनि सायाव आं बुंनो सानबाय। जेम्सआ फैसालिखौ सिनाया। फैसालि, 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 फैसालिखौ मानो नागिरदों? अब्ला जेम्सनि थाखायब्ला बेफोरबायदि समाजावहाय गाज्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय सुबिदा होनांगौ ना मा बुङो रायजोफोर? जेम्सखौहाय गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आदा, आदा, आदै, आदा, आदै बुङो ना, नाथाय जेम्सनि गोसोआ दे माबायदि बेखौथ' नोंथांमोना हमनो हाया। जेम्स आरो मैदोम बिसोर सानैया दे मोनफा मोनफा गाराय जाखानाय माखासे दाखोन दङ, बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। जानो हागौ गोदान सुबुंफ्रा रावबो मिथिया, नाथाय जेम्सनि जे स्ट'रि बेखौहाय आङो बुरखांना होआ रायजोफोर, मिथिबाय दा। आं मिथिगौ जेम्सआ माबायदि मानसि आरो जेम्सआ मानो फैसालिनि बेबायदि बुंनाय रावावहाय सापर्ट खालामदों। फैसालिखौहाय नागिरनो थाखाय भिडिअ बानायनायनि थाखाय जेम्सआ मानो हामजायाखै? मैदोम बसुमतारि बायदिया फैसालिनि भिडिअ बानायनायावहाय मानो गाज्रि मोनदों? फैसालिखौ मैदोमा मानो मोजां मोनदों? ना जेम्स आरो मैदोम बसुमतारिमोना फैसालिजोंनो गुलि गुलि थांलाय फैलायनाय आन्दोआवहाय माबा मोनसे दङमोन नामा? दा बेनिखायनो बिथांमोना फैसालि बसुमतारिनि बायदि आखलखौहाय मोजां मोनदों ना बिथांमोननि बायदिब्ला फैसालि ब्रह्म आरो खनजिथा बर'मोननि थाखायनो बेफोरबायदियानो मोजां नामा? दा जेम्स आरो मैदोम बसुमतारि, नोंथांमोननि थाखाय बै 6 दाननि गथ' गोनांखा सिजारिं जानानैहाय गाराय हामै सायावनो गुबुन लाइमोन सिख्लाजोंहाय थांनानैहाय इन्जय खालामग्रा बिसोरबायदिनि थाखायसो नोंथांमोना मोजां मोनो नामा? बैसोरबायदि मानसिखौसो मोजां मोनो नामा नोंथांमोनालाय? जेम्सआथ' सासे फौजि आरो नोंथाङाथ' गियानबो थानांगौ, नोंथ' सासे इडुकेटेडबो, नों बेफ्रावहाय सापर्टसो होनांगौमोन। बेबायदि मानसिखौहाय खमसे खम समाजावहाय गाज्रि थासारि लाबोग्रा, समाजखौहाय लाजि फोनांग्रा, बेफोरखौहाय आयेननि राहा लानांगौ, बेफोर बाथ्राखौ नों बुंनांगौमोन। नाथाय नोङो माबोरै सिनाया जाखो? सारा बर'फ्रानो सिनायजोब्बाय फैसालि ब्रह्म होननानैहाय, उमुगनि हिनजाव होननानैहाय, उमुगनि बिमा होननानैहाय। अब्ला जेम्स बायदि सासे जिम गेलेग्रा आरो बे फैसालि ब्रह्मआबो जिम गेलेग्रा, अब्ला माबोरै सिनाया जाखो? आं लाजिनाय मोनबायलै जेन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर, जास्ट नर्मेल आपडेट जाबाय। बेनोमोन आरोना, नांलाय खमलाय माथो बुंबावनो, बर'निया बेनोसै, नांलाय खमलायावनो दिन थाङो जोंना। जेबोथ' खामानि मावनो रोङा। मोनसे मोजां खामानि मावबाबो मेगन देरलायनाय, सोरबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावबाबो हेंथा हेंथि, बुदलाय खुदलाय। सोरखौ मा बुंबावनो, जानाय नङा बर' हारियाव बिदिब्ला। जोबोद डाउनाव थांगोन, जोबोद नेवसि जाजागोन गुबुन हारिफोरजों। नंगौना नङा पार्टनारफोर? बेनोसै, रावनिथिंबो आं लोगो जानानै दा बुङा बे गाज्रि, बे मोजां होननानै। जास्ट आंनि आपडेटसो। दा फैसालियाथ' नंगौ गारना खारदों, बेनि खोथाया आलादा जाहैबाय। गोबां मानसियाबो दावराव खालामबाय दायो। बेनोसै, दा फैसालियाथ' न'आव फैफिनदोंमोन। दा हौवाया बजबना बजबाखै, गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदोंमोन। आं बै मोनसे चेनेलाव होखाबाय, नोंथांमोना नायाखैबा थांनानै नायबानो जाबाय आरोना। दा आङो फोजोबमारबाय भिडिअखौ। नोंथांमोना लाइक, साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि भिडिअ बेखिनिनोसै। जास्ट नर्मेल सर्ट भिडिअ जाबाय आरोना, एसे क्लिप हिसाबै लानानै जाबाय भिडिअखौ। दे, बाय बाय।